गोसोथोलायनाय ना सोरबा नायनायनि ना गुरनाय दिनै हौवा गोदान नालाय माने जोङो दुब्लिनिफ्राय गायखांनानै मोनजासिमाव बारलि हौवाफ्रा हिनजावफोरखौ मैगं खानो थोननानै लाइन मारि हैनाय दाथा दङ दौस्रेम दं बेलाय फिरफिलियाव जाबखादों बेखौ खुलुमबाय लोगोफोर अब्ला न'निफ्राय ओंखारबाय थांगोनाथ' जाहैबाय बिजनि बैसागु सेलेब्रेशननि थाखाय आं एसे कालचारेल ड्रेसाव ट्रेडिशनेल ड्रेसाव ओंखारनाय जाहैबाय नै बेलाय बैसागु नालाय बर'नि मोनसे सेलेब्रेशन निउ इयार सेलेब्रेशन अब्ला थांनि लोगोफोर बिजनि न'निफ्राय ओंखारबाय खौ स्टार्ट होना दोनखाबाय गरम खालामदोंमोन जाबाय जानांगौ अब्ला होलांनोसै लेट्स गो यस लेट्स गो दा स्प्रिं सिजन बैसागुखौ स्प्रिं सिजनाव जागायो लोगोफोर स्प्रिं सिजनखौहाय मा होनो बैसाग बोथोर जागायनाय गोदान बोसोरनि नालाय औ लोगोफोर अब्ला फैयै नैबे दंफांबारि सारि लामा मोनफैबाय बिराद मोजां नुदों नै दा बिजनिया बारा गोजान गैले फ्राय बेनिफ्राय 12-15 किल'मिटार जानो हागौ यस स' लोगोफोर बयनिसिमबो बैसागुनि एबा गोदान बोसोरनि गोजोननाय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय अब्ला लोगोफोर सौफैबाय आङो जायगा माने जे जायगायावहाय दिनै बिथांमोना रंजालि बैसागुनि हाबाफारिखौ लादों नैबे जाबाय नै गेट बिथांमोना जाहैबाय रुपाथि मायथाइ बे बोसोराव नैबे जाबाय मेन गेट ओमफ्राय ओरै जागोन बेयावहाय होनो बिथांमोननि गासै हाबाफारि अब्ला मोनसे गोनांथार आरो मोजां समायना रमायना हाबाफारि जानो थांगासिनो दङ बेनो जाबाय हारिमुवारि हानजा सुरनाय एबा कालचारेल रेलि बिजनि बर' समाजनि माने बैसागु मा फारा मा होनो निजोमपुरि ने बाजै मा होनोमोनलाय नोंसिना साम'खौ नायनि साम'आ लायदो जों साम'खौनो हमखानाय दा नंगौ बेबो जेखाइ साम' बे ना हमनाय दे हामबायसै दे गोदान बोसोरनि औ दे हामबायसै गोजोन्थों दे औ नोंसोरबो ना गुरनाय दे मा नोंसोरनि मा फारा सुन्दरबन कलेज खाथिनि दे आब' दे औ दे आब' दे नायग्राफोर गोबां दंथारो दे आब' दे नैबे आब'आबो नायबाय थाथारोनो औ नैबेबा मा गामि एसेनो एम्फौ फिसिनाय दिदोमपुरि बिमा अनसायग्रा हानजा आदसा ओमफ्राय एम्फौखौ नायदो नै एम्फौ फिसिनाय बेलाय फिरफिलियाव जाबखादों बेखौ दिन्थिफुंगोन टाउनाव लामा ओमफ्राय नैबो दङ बेखौ आं मोजां मिथिनाय नङा बेखौ सोरबा खोन्थादो हिनजाव लायनो थांनायनि बिबान नै हाबानि बिबान लांनाय 1 नं काबलि बागान गामिनिफ्राय दिन्थिगोन आरो बेखौहाय बर' हारिनि हिनजाव लायनाय नेम नैबे मा बेयाव मा थायो बिबानाव बेहाय जौ थाबाय जौ बर'नि अफ्रि नैबे अफ्रि थायो फाथैजों सिनि साफात माने गोदो बिदि बाननानै लांखायोमोन आरो बेबो एखे ओमफ्राय बिदिबो थायो अनसायपुरि गामिनि नै ओमफ्राय मा दिन्थिगोन माइनाव थिसननायाव मा लायो मा हा माइ आग्लायनाया मा खालामनाय जायो जानायनि सिगां बोथोरनिफ्राय माइखौ लायनो थाङो माइखौ हागोन नालाय माइ आग्लायगोन ओमफ्राय बिनि उनावसो जोङो माइखौ हानानै दुब्लिनिफ्राय लायगोन आरो ना देलाय नायनोबो मा थायो ओंखाम गोरलै जानायनि सिगां माने जोङो दुब्लिनिफ्राय गायखांनानै मोनजासिमाव जोङो माइखौ जेब्ला मोनबाय अब्ला जोङो फार्स्ट आखाइ होनोसै अब्ला जोङो
मोनबा गसाखौ हानानै दनाव लाबोनानै जोङो न'आव लाबोयो रज'नानै बिनि उनावसो जोङो माइखौ खामना होयो ना हायो बेबायदि न' सिङाव सोना दोननांगौ बेहाय जोङो आलारि बाथि थाबाय गय जरा थाबाय फाथै जरा थाबाय थाखा जरा थाबाय खासि थाबाय माइ थाबाय बेबायदि सुदेमपुरि माइदांस्रि आफाद वा सुदेमपुरि माइदांस्रि आफादनिया नै न'खरबसे दं आफाद ना गामियानो भारा बेसेबां होनदों 65 नैबे जाबाय बाथौनि गारियावनो लाखाबाय नै सिबियारिफोर बाथौ सिबियारिफोर बाथौ आर'ज हानजा बिजनि बियाब बाथौ गौथुम टाउनाव दिन्थिजोबनायसै ना गासिबो दिन्थिगोन टाउनावहाय दिन्थिगोन दिन्थिफुंनाय जों जे बेयाव बर'फ्रा माने गोजोरै माने संसार जागासिनो दङ गोबाव समनिफ्रायनो नाथाय जोङो जोंनि हारिमुखौ बेबायदि दिन्थिफुंनायनि माने बेबायदि खाबुखौ जों मोना बेखायनो बे रंजालि बैसागुजों देग्लाय 20बाथि फोरबो माने रुपाथि मायथाइ बे हिसाबै जोङो जोंनि माने हारिमुखौ फुरा बे टाउनाव गुबुन हारिफोरनि सिगाङाव जोङो दिन्थिनो थाखाय हाबाफारिखौ लानाय जादों अब्ला लोगोफोर जागायसिगोन हारिमुवारि हानजा सुरनाय बिजनि बर' समाज बैसागु फोरबो फालिनाय 20बाथि रुपाथि मायथाइजों लोगोसे हाम टीम रेडि नोंसिना मा हिन्जाव गोदान लायनाय रेडि सोनो हौवा गोदानालाय बिराद हेन्डसाम माथो हौवा गोदाना महर गोसाथार खादौआवहाय नायखानायखा रेडि बे खालामना होग्रा जाबाय दे मा नाम आदा शंकर बसुमतारी मा आच्छा दे खादौनि बेबा मा गामिनि नोंसिना बैसागु मोसानाय ना मा होनदों नोंसोरबो नै बिसोरजों ज' बिसोरजों ज' माइनावनि नामा माइनाव थिखोनाय नोंसिना मा होनो बैसागु मोसानाय अब्ला बेखेवसिगोन हारिमुवारि हानजा सुरनाय हाबाफारि जागायबाय नैबे हारिमुनि ओंथि ना मानि बर' समाजनि बिजनि बर' समाजनि एबार ओंखारलांबाय टाउन फारसे लामा टाउन गेजेर लोगोफोर नायलांदो बे मा नोंसिना मैगं बा मैगङा बुरजाथार गोखा गोखैनि ना मानि गोथावथार ना गुरनाय बोनग्राबो दं
मैगं आदा खदाल लानानै थाङो आलि माइ गायनायनो बेबा मा हिनजाव गोदान मोखां होथेनो मोनाथ' मा मैगं दे बाजै माबा मा होनो मैगं दाउ फेन्दा दाथा दङ दौस्रेम दं मासगाल दङ सिबु बेन्दों मानिमुनि जि मोनदों बेखौ लादों जोङो मोनबेसे बायदि दं बेयावलाय सातथा माखासे लादों आरो मानि मोनदों सातथिथि बिजनि फ्लाइअभार येस आदा दानस्रां जोंना जागासिनो दङ हानजा सोबनाया औ गामि मोनबेसे होनदोंमोनलाय भाराया 20टा भारा दं 20टा भारानि मोनसे बियो सेन्ट्रेलि जोङो मोनसे बैसागो फोरबो खुङो बोसोरै बेयाव 20टा भारायाव मथा मथि जनसंख्या नियार एबाउट 1000 पपुलेसन दङ बर'फ्रा दा बेवहाय जोङो मोनफा मोनफा सुब्बा गामि बानायनानै लादों दा गासिबो गामिनि मानसिफ्रा बेवहाय दंजोबो आरो बेवहाय जोंनि इन्सट्राक्सना ओरैबायदि मोनसे गामियाव सोरबा हौवा गोदान लायनाय देखायदों सोरबाया एम्फौ फिसिनाय देखायदों सोरबाया मैगं खानो थांनाय देखायदों सोरबा ना सारनाय देखायदों बेबायदि मोनफ्रोमबो भारानिफ्राय मोनफा आइटेम दंजोबो बोसोरै बिदि लांबाय थागोन होननानै जोङो मिजिंथिदों ना हमबाय मोनबाय ना मोनबाय मोनबाय लाजोबथारदों बिजनि टाउन गेजेर बिजनि बिदिनो मानसिफ्राबो नायदों नै गुबुन हारिफोरा दखानदारफोर माफोर नाहरदों बिजनियाव मा जाखो दिनैलाय हाबा नामा होननानै सानलाबायदों आरो सोरबा मोसाहोदों केनेका लागे ভাল লাগিছে बिदिनो नायदों बयबो टाउन गेजेर नालाय बिराद मोजां हाबाफारि साक्सेसफुल दिन्थिफुंदों गोजा जोंहोजोब्बाय दै हरदों दंखायो बाजैमोननि लागो मा लागोमोनलाय बाजै सुन्दरबन दैमुनोगोर दे बाजै दे हरै ना सारगासिनो नामा हरै हेभि बैसागो बे निजोमपुरिस्लाय साम' लागो दे निफ्राय खेबहैबायलै फका खुंबाय हनै बारलि मानसिफ्रा बेखौ नुना हाबा जादोंना माथो हाबा जाबोदों सानदों टाउननिया
औ सोमदोनमोन ना औ सोमदोन आब' ए हिनजाव गोदाना सोंदो लाबनि हामबायसै हामबाय ए बे खोन्थानाय नङा नों नोंसोरलाय मा गोसोथोलायनाय ना सोरबा नायनायनि मोथो मोथो गोसोथोनायनि नामा फंबाय हा ए ए नायहैनाय नायहैनायनो नायहैनाय औ औ इंलिसावलाय एरेन्ज मेरिज औ जाबाय जाबाय बिसोर बरायग्राफोर जै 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 औ हामबायसै आब' हामबायसै दे दे अभार ब्रिज मोनफिनबाय बैयाव नाहरगासिनो हनै आयनायावहाय बे आयनायाव नाहरना मोसालांगासिनो दे नाहरना मोसा दे बैयाव हनै बैयाव नाहरना मोसागासिनो हौवाफ्रा हिनजावफोरखौ मैगं खानो थिनहरनानै लाइन मारिहैनाय नै जय आलदालै बे दै होनाया आलदाखा हौवाफ्रा मैगं खानो थिनहरबाय हिनजावफोरखौ औ दाना हौवाफ्रा लाइन मारिहैजोब्बाय जों गामिसो गैया जारौ गोलैबो दं नै सासे डाइरेक्ट थाबायथारखोना माखो बेबो आयु मा नाम जारौ डिम्पोल सोरबा बिहामजो सोरबा बियादै सोरबा फिसाजो दे दिनैनि हानजा सुनायाव हौवाफोरनिख्रुइ 20 गुन बांसिन आलासिफोर आरो दैदेनगिरिफोर बिजनि बर' समाज